लानो गावनि लोगोनि बिसखौ जग्रा बेखौ नांगौमोन आं Sabarakarai, sarakap. गावनि एकदम बेस्ट फ्रेन्ड बिनि बिसाया दिनै खारदोंनो दा बियो बेखौ खना खना नागिरनानै आंनि सिगाङाव सफैदों ओमफ्राय दा आंखौ बे भिडिअ खालामनो थिननायखाय आं बेखौ खालामबाय आं होनदोंमोन ना मैयाहाय आं साथाम लागोन होनदोंमोन ना दा नागिरबावगोन आरोखि आङो बेखौ नागिरनानै लागोन आरोखि आंनि लोगोनि हिनजावा दिनै खारबाय दा खारनानै नागिरै नागिरै मेंनानै दङ आङो दा नागिरनायावबो मोनाखै ओमफ्राय बे लोगोआ नागिरना मोनाखै बे लोगोआ नागिरना मोनाबाबो आङो नागिरनानै बे हिनजावखौ गदाय लागोन आरोखि चुप बिल्कुल चुप हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की दा बबेहाय दङ बेखौ नागिरनांगौ बयबो मानसिफ्रा नागिरनानै खिथाहर आरोखि आं लागोन आरोखि आंनो खिथाहर आंनि लोगोनि फिसाया खारदों आं बेखौनो खारनायखौहाय मोजां मोनदों आरोखि आं बेखौ नागिरनो नागिरदों आरोखि आं साथामाथ' लाखागोन नालाय लानाया नागिरनानै बेखौ लोगो मोनोबा आं लागोन आरो आदसा बे हिनजावखौ नोङो नागिर एल' एला जुदि नों मोनोब्ला बर'खौनो क्लियार बुंनो हाया बियो नों बे हिनजावखौ नों मा खालामगोन बे हिनजावखौथ' आं लागोन नागिरनानैबाबो लागोन आरोखि आराम सुख सान्थि रायजो जागोन आरोखि गोसो गाज्रिबाथ' गोसो गाज्रि जालांबाय थागोन बे दा आंनि साननायाव आरोखि थारमाने बेखौबो लाफिनगोन आरोखि आं माथो जोङो खोनानाय बायदिब्ला माथो बे नोंनि लोगोनि हिनजाव खिन्थु बे मानि थाखाय खारजादों बेनिबो खारन दङ दाना बे लोगोनि थाखाय जेनेबा बे लोगोनि हिनजावखौ आं लागोन आरोखि बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ बे खारजाबाय नालाय मा खारननि खारदों आं लागोन आरोखि आदसा नागिरगोन आरोखि नागिरनानै जुदि बे लोगोआ लायाबा आं लागोन आदसा नोंनि लोगोनि हिनजावा खारबाय ओमफ्राय नों नागिरबाय ओमफ्राय नों मोनबाय ओमफ्राय नों बेखौ अबेहाय लागोन आं हाबा लाबाय हाबासो आं सानदों मा नोङो आफाखौ सिङाव थ्रेब एथेमा लागोन ओहो आफाखौ नङा लागोनसो हाबा लाथारगोन हाबासो आदसा आदसा बेनि महरा माबायदि बिनि महरफ्राथ' नायनो मोजां गोजौ गिदिर बेसे गिदिर मिडियामैनो गोजौबो मानसिया आदसा आं गाहायसिन जागोन आरो बिनिफ्राय इसोर लागोन आरोखि अब्ला बिदिसो आदसा ओंखायनो नों लानो नागिरदों थारमाने बायसान्स बोरैबा नों लोमजाबा बाना खारनाय आदसा बेबायदि थांखिया डाक्टारनावबो बाना लानानै थांनाय आरो भारायाबो एसे बांबायना थारमाने बेखौ नाङा आदसा नोंहा थांखिया थिगैनो दङ खिन्थु नोंनि लोगोनि बिसिखौ नोङो मा महरै नोङो गोबानो सानखो नोंलाय बे मानि थाखाय खारो नों गोबानांगोन बे नोंनि बेस्ट फ्रेन्डनि हिनजावखौ नोङो मानो लुबैखो दे बुंसाय आं लानो साननाया बेनो जाहैबाय दा बिनि फिगार नायनोबो मोजां महरफ्राबो थिगैनो दं गाज्रि नङा आखल आखुफ्राबो मोजाङैनो दं आं बेनि थाखाय दा लानो सानदों आरोखि बेखौहाय आरो बे आथिंनि आसुगुरफ्रा आरो हान्थुफ्रा माबायदि गोजौ गिदिर मानसिया आथिंफ्रा बिदिनो सेरे जान्जिफ्राबो सेरे थिग मिडियाम आरोखि बेनि थाखायनो आङो दा गोसो जादों आरोखि लागोन आरोखि बेखौ आयु गदबो गैया दै मिथिबाय दे बे लानोबो हागौ बे लागोन नों मोनोब्ला खिन्थु बै हिनजावासो बिनि मोखां महरखौनो नुनानै लागोन ना लायाथाय आंखौ मिथिया लायो लानोबो हागौ मानो लाया जानो लागोन मानो लाया जानो बेलाय लागोन
जोंफोरनालाय मोजां देहाफ्राबो मोजां माथो जोंहालाय मा डिस्टार्ब उदैल'सो लावदों उदैयालाय गाबोन फिसिनो हायो लागोन लानायाथ' लायो लागोन लायो साथाम खिन्थु गावसो जुदि लाया होनोबा जर बुस्थु लानायाव दं जर'बस्थि लागोन ओमफ्राय नों आच्छा नोङो अबाहाय हमनानै बेखौ बोगोन ओमफ्राय नों अबाहाय हमनानै बेखौ बोनानै नों अबाहाय हाबा खालामो नों हमनायाथ' आलदा जाजोबोसै औ बेखौथ' दा बुंजाथ'ला औ नों हिनजाव लाया होनोबा खिन्थु दिगदार दं सारखि अबे खनायावहाय दिगदारा अबे खनायाव दङ आन्दायबायलै आरो बेखौ खेबगासिनो आन्दायबाय होनबा आच्छा दिगदारा अबे खनायाव दङ गिदिरा औ हिनजाव खनायाव बेस बाव माइनास थांबाय आंखौ मानो बिदा खालामनो थिनखो नोङो हायागारानो हो बेनाव साथाम लाग्रा बाव माइनास थांखाबाय गैला गैलानो गावनि लोगोनि बिसखौ जग्रा बेखौ होननांगौमोन आं माइनास थांखासिगोन आं खेबगासिनो दा माइनास थांखाबाय बाहायनो बै मोनसेयाव माइनास मोनखाना दहाय आंनियाव आं नायनायाव बे फार्स्टनिफ्राय मोजां जादोंमोन खिन्थु नोंहा जायाखैना नोङो जनो रोङाबा नोङो खनसे नों गसंबाय थायो नों जनो रोङा दाबो नों जवाखैथ' नोङो दाबो गसंगासिनो दङ माइनास थांखासिगोन खोथायालाय थिगखौ मोजां खोन्थासिगोन दे